खुलुमबाय आं ब्रह्मपुरारि बड'लेण्ड बुब्लिनि गासै नायगिरि नोंथांमोनखौ बरायबाय जों दा दङ नैबे उदालगुरि जिल्लानि उदालगुरि मार्केटनि साखाथियाव नांजाबनानै थानाय जोबोर मुंदांखा दख'नानि गला बे दख'नानि गलानि मुङानो जाहैबाय जिरि दख'ना गला बे जिरि दख'ना गलाया उदालगुरि रेलवे स्टेशननिफ्राय गासै 800 मिटारनि डिस्टेन्सआव दङ लोगोसे नैबे उदालगुरि उइकि मार्केटनिफ्राय गासै 50 मिटार डिस्टेन्सआव दङ जिरि दख'नानि जा बिगोमा बिथांजों जों सुंद' मोगा-मोगि लानो सानदों लोगोसे दिनैनि जा सुंद' मोगा-मोगियाव जों मिथिनानै लागोन आथिखालनि लाइमोन जा जोंनि गोदान जोलै बिथांमोना साख्रि नागिराबालानो बेबायदि फालांगिरि मावनानै जिउ खुंलांनायाव माबायदि मदद होनो हायो बेनि सोमोन्दै लोगोसे गोबां सोलोफोरखौ जों बिथां जिरि दख'ना स्टरनि बिगोमाजों मोगा-मोगियाव मिथिनानै लागोन दानिया आं दङ नै जिरि दख'ना गलानि सिङाव लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय जिरि दख'नानि बिगोमा बिथांखौ जों गिबियावनो बड'लेण्ड बुब्लिनिफ्राय बरायग्रोबाय नोंथांखौ जोङो बे बड'लेण्ड बुब्लि रादाबनिफ्राय बरायबाय नोंथांनि सिनायथिखौ गिबियाव जों खावलायबाय आंनि मुङा प्रनिता बसुमतारी आं बे जिरि दख'ना स्टरनि बिगोमा आंनि गामिया पुरानि गरायमारि डिस्ट्रिक्ट उदालगुरि गोजोन्थों सिनायथिखौ होनायनि थाखाय दानिया जों नोंथांनिफ्राय मिथिनानै लानो सानदों नोंथाङा बे जिरि दख'ना गलाखौ माब्लानिफ्राय जुरिजेनांगौ आङो बे दखानखौ 2013 आगष्टनिफ्राय जुरि खालामनाय जादों आरो थिगानो दङ दानिया आरोबाव नोंथांनिफ्राय जों माखासे सोंथिखौ मिथिनानै लानो सानदों गिबियावनो मोस्ट इम्पर्टेन्ट कुवेश्चन जों खालामग्रोनो सानदों बेनो जाहैबाय आथिखालनि नैबे जा जोंनि गोदान जोलै जा बिथांमोना गासै फरायखांनायनि उनाव साकरिनि बिथिङाव नागिरनानै हालाय हाफाय जानानै निजेखौनो बेखार होननानै साननो हायो बे बिथिङाव जोंनि जा जोंनि गोदान जोलै बिथांमोना नैबेबायदि दख'ना गला होनानै थांना थानो हायो ना हाया नोंथांनि मोन्दांथिखौ सुंद'यै फोरमायनो खावलायबाय जोंनि बर' मानसिफ्रा गासिबो माने साकरि फरायनानै साकरि मानो मोना बेफोरबायदि खोथाखौ बुङो नाथाय साकरिजोंल' जों थांनानै थाया जोङो बुहुत दखानफोरखौ होनानै जोङो न'खरफोर सालायनो हायो गावनि लाइफखौ सालायनो हायो आंनाबो दायो माने न'खराव बुहुत दुखियामोन आरो आं बे दखानखौ आङो 2013 आव सासे आब'निफ्राय बायनानै लाखिनाय जादों ओमफ्राय आं बिनिफ्रायनो आंनि बे न'खरखौ आं सालायनो गोनां आंनि गथ'फोर सानै दङ सासे क'क्राझार CIT देग्लाय फार्स्ट सेमाव थांबाय बेयो कम्पिउटार इन्जिनियार आं बे गथ'फोरखौ फोरोंनो हायो सासे गुवाहाटि पाब्लिक एक्सेल पाब्लिक स्कुलावहाय फरायो बियो 12 दा बेखौबो आङो बे हस्टेलाव दोननाय जायो माने आंनि न'खर जिउ खांनाय गासैखौबो आं बे दखानजोंनो खस्थ' मस्थ'यैबाबो माने गथ' सानैखौ आङो फेदेरबोनो हादों फोरोंबोनो हादों दायो आंनि न'खरा बुहुत जौगानायाव दं आरो बे दखाननि थ्रुयैनो गोजोन्थों दानिया गासै लाइमोन नोंथांमोना खोनानो हाबाय बिथाङा नैबे दुखानजोंनो सानै गथ'खौ गोजौ सोलोंथाइनि थाखाय गुबुन जायगायाव दोनहरनो हादों लोगोसे बिथाङा बुंदों बे दुखानजोंनो गाव खस्थ' मस्थ'यैब्लाबो संसारखौ सालायलांगासिनो दङ दानिया जोङो आरो मिथिनानै लाबावनो सानदों नोंथाङा बे दुखान होनायनि सायाव जा एक्सपेरिमेन्ट्स जा नोंथांनि एक्सपिरियेन्स बेखौ नोंथांखौ सुंद' शेयार खालामनो जाहाथे जोंनि इयुन जोलैफोरा नोंथांनि बे एक्सपिरियेन्सजों फालांगिनि बिथिङाव दावगालांनो हायो जोङो माने दखानखौ खुलिनानै जोंनि बर'फ्रा एक्सुवेलि जोंनि बर'फ्रा माने दखान होबा माबा मोनसे बेफार खालामबा हयज' खालामनो हाया दसेयावनो माने बुहुत लाबखौ लुबैयो खिन्थु जोङो बेबायदि अभार लाबखौ लानाङा जोंनि दखानखौ जोङो जौगाहोनो गोसोबा लासैहैनो जोङो माने दखानखौ जौगाहोनो गोनां जोङो अभार लाब जायोबा बुहुत मानसिफोरनिफ्रायबो जोङो गाज्रि बुंजानो गोनां जायो खिन्थु आंबो मालाबा बुंजायो खिन्थु जोङो बेखौ कास्टमार बुंनायखौ जों हयज' खालामनो गोनां आरो जोङो कास्टमारखौ जों माबायदिहै लाबोनो गोनां जोंनि बे बुंनायफ्रा कास्टमारनि सायाव माने गोदै जानो गोनां खिन्थु जोङो अब्ला माब्लाबा समाव कास्टमारफ्रा एसे मारैबा होनबा आंबो बोराबखाङो आरो समाव एसे माने गाज्रि मोननाय जायो अब्लाबो जोङो सैज्य खालामनानै थानो गोनां आरो अब्लासो जोंनि बे दखानफ्रा डेभेलपखौ जालाङो दायो आंनि बे दखाना 6
इयार्स जाबाय दायो आं बे दखानखौ बेबायदिनो अराय सम फोथांनो थाखाय आं गोसो आरो आं माखासे जोंनि सुबुंफोरखौ बेखौनो बुंनो सानोदि माने दखान होयोबा माने जोङो हथादै डेभेलपखौ लुबैनाङा जोङो दखानखौ लासै लासैनो जोङो फोजौनो गोनां सोरबाफ्रा माने दसेनो दखानखौ होनानै गारो जेबो लाब गैया मा गैया होननानै खिन्थु बेलेग हारिफ्रा पान दखानजोंनो गय दखानजोंनो बहुत डेभेलप जायो मानो होनबा बिसोरनिया बहुत माने हयज' खालामनो हानाय शक्ति दं जोंबो बर'फ्रा माखासे बेलेग जातिफोरनि बेलेग हारिफोरनि माने टेलेन्टखौ सोलोंनो गोनां आङो दायो बहुत माने दखान होबोनानै आङो दायो एसे रोंबोबाय गासिखौबो आं माने बुजिनो हाबोबाय बेनिखायनो जोंनि बर'खौबो आं खावलायो बेफार खालामनायाव जोङो गोसो होनांगोन अकल बे दखानल' नङा सोरबा मैगं बेफारिबाबो जानांगोन सोरबा गयबाबो फाननांगोन सोरबा दखान सोरबा गेलामाल बेबायदि सोरबाफ्रा बेनो जानाय लोंनाय गुमथि दखानफोर बेफोरबायदिखौ होयोबा जों बहुत मोजां मोनो आरो आंनि बुंनाया दानिया नोंथांनि बे जिरि दख'ना स्टरखौ फेहेरनायाव नोंथाङा दा रिटेलल' फानगासिनो ना नोंथाङा बेनिफ्राय गासै बे दख'ना जोमखौ हलसेल प्राइसआवबो हरगासिनो नामा आङो बे दखानखौ होनानै आं जेनेबा हलसेलाव इन्दि सल्ट इन्दि फालि ओमफ्राय सम बे पाट दख'नाफोरखौ सोरबाफ्रा बिहरबा बेखौ हलसेलाव हरनाय जायो एक्सुवेलि आंना बे दखाना रिटेलसो अब्लाबो बे इन्दिफोरखौ आङो हलसेल हरनाय जायो बिथिं क'क्राझाराव हरनाय जायो हलसेल बिथिं दायो गोदानैहाय बाक्सा डिस्ट्रिक्टनिफ्राय गोदानै बिसोर हलसेल लांफैदों आरो जोंनि अदालगुरिनि जाय दखानिफोर होयो बाजारफ्राव जयो बिसोरबो आंनिफ्राय बे इन्दि सिफोरखौ हलसेल लांफैयो आरो ओरैनो आंनि दखाना रिटेल दानिया नैबे समा साननैनि उनावनो फुजानि बोथोर दा नोंथाङा बे फुजानि बोथोराव माबादि कालेक्सन दङ बेखौ नोंथाङा बुं आंनियाव फुजानि बहुत मानसिफ्रा गोदान माने डिजाइनखौ बियो खिन्थु गोदान डिजाइन बिबा आं एसे बोराबनो ओंखारो मानो होनबा वेस्ट बेंगलनिफ्राय जोंनो बे गावसिनि सारि दख'नाफोरखौनो माने दख'ना डिजाइन खालामनानै हरो सोरबाया बै एक्ट्रेसफोर गाननाया बिसोरोथ' माने एक्ट्रेसफोर फिल्मावथ' बेलेगखौ गानखागोन बेखौ फल' खालामनानै आंनियाव फैयो खिन्थु आंनियाव दायो मेन दख'नाया माथानि आखाइजों दानाय आगर गुबै जोंनि बेनो मेन बर'नि दख'ना सुपार कटन दख'ना होनना बुङो रेगे रेगां होनो बेफोरबायदिया गासैबो दङ खिन्थु आंनियाव बे बेलेग हारिनि बुस्थुफोरखौहाय आं सोआ डिजाइनफोरखौ सोंफैयो खिन्थु आं बेफोरखौ सोनो हाया आरो अरिजिन पार्ट आं गुवाहाटीनिफ्राय लाबोयो ओमफ्राय एक्सुवेलि गासैबो लकेल दानायफ्रा जोंनि क'क्राझारनिफ्रायनो सफैयो आरो आं बेखिनिखौनो फाननाय जायो दानिया नोंथांनि बे जिरि दख'ना स्टरसिम सफैनो थाखाय फोनांजाब राहाया गुगोल मेपाव नोंथाङा होबाय जिरि दख'ना स्टर महरै आरो नोंथांनि बे फेसबुक पेजावबो जों नोंथांनि कन्टेक्ट नाम्बारखौ मोननाय जादों लोगोसे नोंथांनि बे फेसबुक पेजाव गासै 3,000निबो सायाव लाइक जाबाय दा बे बिथिङाव नोंथांनि बिजनेसखौ जों जोबोरैनो फेहेरदों होननानै सानदों लोगोसे बड'लेण्ड बुब्लिनि दिनै हरखाबै सुंद' बिबुंथि लानायाव नोंथाङा नोंथांनि बेसेन गोसा समखौ होनायनि थाखाय जों बड'लेण्ड बुब्लिनि जानानै नोंथांनिसिम रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे उनाव नोंथाङा मोजाङै मोजां आरो बांसिन मोजाङै बिजनेसखौ फेहेरलांनो हाथों लोगोसे फैबाय थानाय समफ्राव आरोबाव नोंथांखौ लोगो मोनबावथों लोगोसे नोंथांनि बे कन्टेक्ट नाम्बारखौ जोङो लिरनानै होगोन नोंथांनि बे सेल फनखौ बिदिब्ला दिनैनि बे सुंद' हरखाब मोगा मोगिखौ बेखिनियाव फोजोबबाय